Hello everyone, welcome back to Mithi Nursery YouTube channel. So look for birat gaboni unaw dinai ang nongthangmonisim vlog lanan fैबाय आरो actually आं हाबानि उनावहाय first time दा मिथिंगा बर' I mean husband जोंहाय मा होनो उदालगुरि थांनो ओंखारदों ओमफ्राय मोनसे खामानि दं आरो बेयावहाय ओमफ्राय मा खामानि दं नोंथांमोनखौ बेखौ आं नेक्स्ट व्लगाव खिन्थागोन ओमफ्राय दिनैनियावहाय बेखौ खिन्थाथ'ला स' बिदिब्ला फैबाय थादों आंजों लोगोसे ओमफ्राय दा लामायाव थाङै थाङैनो नोंथांमोनजों गोबां खोथा सावरायलांनो दं आरो स' फैदो बिदिब्ला थांनोसै दायो थांनोसै ओमफ्राय बेग हेन्डबेग लानोसै ओमफ्राय हा नोंथांमोनाथ' जि रायनांगौ रायबायहाय आंखौहाय जि रायजानांगौ रायजाबाय आङो बाप रे बाप मा गोसोजों इसिबां रायनो हायो सयथिबो माथो जोंलाय मानसिफोरखौ बिदि रायनो बा गाज्रि गाज्रि कमेन्ट खालामनो गोसोखौनो जाया फैबाय थादो रायलांसै ओमफ्राय गोबाङानो सोंदों आरो कमेन्टआवहाय आं फट' मोनसे आपल'ड होदोंमोन नालाय मैया माथो गारलायबाय होनदोंमोन मारै दिनै सिन्दुर लाफिनखो सोरजों हाबा जाफिनखो बिदि आरो बुहुत गोबां खोथा स' फैदो बेखौनो दा गारियाव सावरायलांगोन ना मा बुङो आदै मिथिंगा बर' मा बुङो चलो तो फिर चलते हैं ना हलाय मिठू Shit. Okay. Ayo shit. Nay komle. Oमफ्राय नैबे फिथाइ बिराद टेस्टी नालेंखरजों मा फिथा होनोमोनलाय दै फिथानि आब'आ संना होदोंमोन आरो दिनैहाय हा कला साफ्रिनो ओमफ्राय आं दैनि फिथासो होनो थांनि थाथ' दे आब' मेख्ला गानोहाय इसोरनिथिं एसेल' गाव लामा बानायदों माबा बानायनो नागिरदोंना बेखौ वाटार साप्लाइ नै साप्लाइनि दै मोनसिगोन दे आइरन जानो गसिगोन एसे आइरनाव दुगैनो गसिगोन एसे ना मिठु ना इधर देखो लोगोफोर दायो जोङो ओंखारबाय थांनोसै ओमफ्राय गोबाङानो कुइसन सोंदोंमोन नालाय गारलायनाया मा जाखो होननानै एक्चुअलि नोंथांमोना सोरबा जोंनि खुगानिफ्राय खोनादोंमोन जानो जे जों गारलायबाय बिदि होननानै खोनायाखैना अब्ला माने बेलेगनि खोथा खोनानानै बा बेलेगनि भिडिअ नायनानै मानसिखौ जाज खालामनो नाङा आरो एक्चुअलि जों साननैसो आलग दंथ'योमोन माने गोबां माने गेजेराव प्रब्लेम जानानै थांबाय बिदिनो बिराद प्रब्लेम आरो माने बुंनो थाङा बेफोर गासिबो खोथाखौ शेयार खालामजाया स' दा ओमफ्राय गोबां प्रब्लेमाव दंमोन नाथाय खैथामान भिडिअ क्रिएटरफ्रा आरो जेनेबा क्रिएटरफोरखौनो बुंबाय आङो खायसेयानो बांसिनानो फुल डिटेल्सखौ मिन्थिया गारा गोबां भिडिअ बानायदों आंबो नुबाय थादों बाट बेफोरखौ रिप्लाइ होनो गोसो गैयामोन आरोखि माने गोबां मेन्टेलि डिप्रेसनाव दंमोन नोंथांमोनजों खायसेजों गोबां रायजानाय बा बिथिंजाय फेमिलि प्रब्लेम बिथिंजाय गोसोथोलायनायनि टेनसन नङा होमबा बेनिखायनो गोबां माने सानगौ हायै माबायाव दंमोन आरो लैथोआव गब'नानै दंमोन आरोखि ओमफ्राय भिडिअ लाबोनो हायाखै फेस खालामनो हायाखै मेन्टेलियाबो स्ट्रं जायाखैमोन स' बिनिखायनो गोबां टाइम लाबाय ओमफ्राय दा बेसेथो बेबायदि सिन्था खालामनानै थाबाय थानो नङा होमबा बाद देसै लाइफआव जि जायो मोजांनि थाखायनो जायो आरो जि जायो गासिबो जानो गोनां एक्चुअलि लिरनाबो फैखायो जानो हागौ आरो बा गाव खालामनानै लायो नामा बेखौ मिथिला आङो दे बेखौ आं बुंनो हाला बाट दा जि जाबाय बेखौनो सानसै अराय सम मोजाङै थानांगौ आरो अराय सम बोर सारस्रि हरदो बेखौ रायजालायगोन दा र' जि जाबाय जानानै थांबाय आरो दा पास्ट लाइफखौ अलरेडि टटेलि बावगारनानै जोङो प्रेजेन्टखौहाय मोजाङैनो मा होनोमोनलाय बेखौ माने सौसिलांनो नाजानोसै आरो ओमफ्राय नोंथांमोनाबो बिदि रायबाय थानो नांला जोंखौहाय जाबाय बहुद रायखाबाय नोंसोरो एसे बोरसो हरदो एबार हायोबा ओमफ्राय माने मा होनो बांसिनानो जेबो खोथाखौ डिटेल्स मिन्थिया गारा गोबाङानो गोबां खोथा बुङो गोबां रायो बेफोरबायदि आरो बिदिथ' नङा मानोना एसे सानग्रोना लानांगौ डिटेल्सखौ मिन्थिना लाग्रोनांगौ सोरबाया जोंनि न'खराव फैनानै सोंफैदों जानो सोंफैयाखैना मा जामारदों मा जायाखै ओरैनो जानला मेनला खायसेया बिदिनो भिडिअ बानायलाबायदों बेफोरखौनो माने मा होनो नोंगौ साननानै रायदों गोबाङानो आरो बिराद गाज्रि कमेन्ट आरो मा होनबावनो माबे गोसोजों बेबायदि कमेन्ट खालामो आयौ साननोनो
दा मा होनो दा मानि थाखाय थांगासिनो दङ उदालगुरि बेखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट ब्लगाव खिथागोन होननानै बुंखाबाय दा जों दा थांगासिनो दं दा कुछ बोलेगा क्या बेसेरा बेबो रायजा अन्थावबाथ' माने रायजाफेरनो मोनाखैमोन बियो मिथिबाय माबा मोनसे ग्रह नांबाय आरो जोंनि लाइफआवहाय ओंखायनो रायजा नांगौ जाबाय जेबो नंला दा बेखौनो सानोदि मा होनो जेसेबां माने रायजादों बे जाहाथे जोंनाव बोर जानानै फैयो आरो जों लाइफखौ मोजाङै माने खुंलांनो हायो आरो बिदिनो आरो लाइफआवथ' प्रब्लेमा जाया नङा गोबाङाबो जायो खिन्थु आंनि लाइफआव ओरैबायदि बे प्रब्लेमा जाबाय माने सिमाङावबो साननो हायै प्रब्लेम आरो बेफोरो ना माने बेफोरजोंहाय सोलोंनोबो हाबाय देसुन आरो मा मावबा मा जायो बेफोरखौबो गोबां माने मिन्थिनोबो मोनबाय आरो लाइफआव आरो इन फिउचार बेफोरबायदि गलतिखौ आरो माब्लाबाबो जाला होननानैबो गावबो माने साननानै लानो हाबाय आरो दा माने मा होनो बेबायदि भुलाथ' जाखादों जेनेबा जायाखै नङा गोबां भुल जादों जोंनिया आरो भुला आरो आं हारसिंल' नङा गासिनिबो नङा होनलाय गासिनिबो भुल ओमफ्राय दा बेखौथ' सानबाय थानानै लाभ गैलाना बेखौ सानबाय थायोबाथ' देखुन जोङो आरो बरबादसो जागोन ओंखायनो ओरैबायदि डिप्रेसनाव थांदोंमोन आरोखि आङो बुंनो नांला माने बाब्रे दा जाबाय दे प्लिज लोगोफोर दा रायसै आरो जाबाय जोब्बाय बेफोर टपिकआ जोब्बाय जों दा गोदानै आगान सुरबाय आरो जोङो दा सामफ्रामबो ब्लग लाबोसिगोन दा मानिथ' भिडिअ लाबोआखै नालाय खायसे आब' भिडिअ बिराद बुंदों खिन्थु बिनिखायनो दिनै भिडिअखौ लाबोथारनाय जाबाय ओमफ्रायहाय नेक्स्ट एबार नायनो बालायनाय ब्लगसो लाबोगोन मिथिबाय सामफ्रामबो डेलि ब्लग फैगोन ओमफ्राय मा होनो नोंथांमोना सापर्ट खालामदो सिगां जेरै सापर्ट खालामोमोन सिगां जेरै अनोमोन बेफोरबायदिनो अनलांफिनबाय थादो जानाय जाथायफोरखौ बावलांदो आरो लाइफ मानसिसोना आरो आंबो जेनेबा खायसेयाथ' गोबां रायदों जेनेबा एक्ट्रेस मानसियानो बेबायदि नामा बेबायदि जेनेबा एक्ट्रेसनि सिगां आंबो सासे मानसिसो आंहाबो गोसो दङ नङा होमब्ला भुला आंजोंबो जानो हागौ थिग दं आंखौ माने गोबाङा खायसे सिनायखायोमोन नालाय बिनि थाखाय आं गोबां माने बदनामखौ बांसिन मोनबाय बा रायजानो गोनांबो जाबाय जेनेबा जि जाथाया जाथावना नङामोन बेफोरखौबो मावना लाबाय अभियासलि रायनायाथ' रायजाखासिगोन दा खायसेजों रायजाबाय खायसेजों अनजाबाय बा मोजां मोनजाबाय खिन्थु बास जाबाय आरो जायखिनिया गोबां रायबाय जाबाय जोब्बाय दा रायसै जोंखौहाय नामा बेनो खैराबारि टाउन बे खैराबारि टाउनाव साहा लोंनो फैगोन र' साननैसो उनाव नोंथांमोना ब्लग नुगोन बेखौबो नैबे मा मन्दिरथाय नैबेयाव लिसान्दानि दखाना बेयाव नङा होनलाय हो बबे थाबोबायसो मालाबानो ओमफ्राय मोनसे खोथा गोसोआव फैफिनदों आंनावहाय दा नोंथांमोनाथ' मोनसे भिडिअ भाइरेल नुदोंमोन ना आंनि बागै भिडिअ जेनेबा आं बिदि मिटिंनि भिडिअ बागै बे भिडिअआबो जेनेबा सोर बिदि मा होनो भाइरेल खालामना होखो बेखौ मिन्थिया मिटिङाथ' जामारदोंमोन जानायालाय ओमफ्राय भिडिअ बेयावबो गोबां खोथा हाबनानै दं आरो बेफोरखौ डिसकास खालामजाबाय थाला माने मा होनो बेफोरखौ बावनानै थांबाय जोंबो बावबाय बेफोरखौ जों गोसोआव लाबाय थाला ओमफ्राय जोब्बाय आरो बेफोर टपिकआ गोसोखांबा मिनिनोबो ओंखारो गाबनोबो ओंखारो जा मिनिथावनासो ओमफ्राय मोनसे खोथा आरो जोंना दा मा होनो इसिनि खैराबारि गामियावहाय बिदि बर'नि नियम खालामनाय जाथ'वाखै खालामगोन साननैसो उनावहाय जोंहा आरो दा फैसा सैसानि प्रब्लेमबो जानानै दं नालाय एसे फैसाफोरबो जोबजोब्बाय ओंखायनो दा फैसा एसे जमायफिननानै माने एफोर नियम बा पार्टिखौ होनाय जासिगोन आरो ओमफ्राय हाबाथ' जों बिदि गिदिर खुंबाय थाला नामा नांगौबा हाबा गिदिर फैसाखौ जों बेरायनोसै ओरैसो डायलगा रायनांला दै रायजोफोर रायनांला जाबाय बाब्रे रायजानो हाला आरो आयौ बेलेग मानसिबा दिन्दां सालायसिगौमोन मिथिबायना रायजोफोर जेनेखा माने सिटुवेसन बाट बेफोरबायदिखौ साननायाबो गोरोन्थि ओंखायनो बिराद कन्ट्रल माने धैर्यआव माने आं ओरैबायदि सिरि हारसिं थानो माने पिस नांगौमोन आरोखि आंनो माने बिदि ससियेल मिडिया माबा माबिनिफ्राय बिराद गोजानाव थानो गोसो ओमफ्राय फेसबुकफ्राव भिडिअ होदों आङो खैथामान भिडिअ बेफोरो सिगां आंनि पुरुना भिडिअ बेफोरखौसो होदोंमोन आरो आं मानोना आंहा फेसबुक पेजआ मनिटाइज जानाय नालाय भिडिअ होआबाथाय डिमनिटाइज जाफिननो चान्स थायो बिनिखायनो आङो खैथामान पुरुना भिडिअफोरखौनो होदों आरो खैथामान पुरुना रिल्सफोरखौबो होदोंमोन आं ओमफ्राय आरो मालाबा फट' सट' आपल'ड खालामनो गोसो जायो जोंथ' आरो ससियेल मिडियाजों थाग्रा नालाय ओंखायनो आरो
दा जि जाबाय जोब्बाय गोरोन्थियाबो जाबाय जोब्बाय जों दा बेखौबो गनायबाय मानिबाय गासिबो ओंखायनो दा जोङो निउ लाइफ स्टार्ट खालामबाय आरो स' बयबो सापर्ट खालामदो आशीर्बाद हरदो आरो जाय गाज्रि मोननानै दंमोन बेफोरबो गाज्रि मोननायखौ लाफिनदो आरो मोनसे खोथाबाव हा लास्ट मोनसेबाव जाय माने आंनि एनिमिमोन आरोखि आंखौ नायनो हाया बेफोरथ' ओरैबायदि मोजां मोनदों माने बिदि प्रब्लेम जानायखौ माने लाइफआवहाय बिहा जाबाय दासो मोनदों सालिखौ होननाय बायदिसो आरो माने दासो मोनदों सालिया दासो गाब्र'दों बेखौ थिगसे बदनाम खालामनांगौ दा एबार होननानै जि नंनायनिबो नंखाय खोथाफोराबो ओंखारलांबाय किसुमान आरो किसुमान माने जि हागौ माने खोथाफोरखौ माने एकदमबारे बुंबाय आरोखि जेबो नंला बेफोर जेबो साना आं बेफोरखौहाय बेफोर जोंनि मोनसे बोरसो मानोना बेफोरो गाज्रि टाइममोन आरो जोंनि मोनसे दा बेफोरखौ बावबाय गावबागाव लाइफआव आगान सुरबाय स' बिदिब्ला थांबाय थादिनि सौहैनानै मोनसे ब्लग स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय दा लामायाव जों थांबाय थादों नालाय लामा खिनियावनो आं नोंथांमोनजों रायज्लायबाय बे ब्लगखौ आं दानो आपल'ड खालामसिगोन ओमफ्राय नोंथांमोनजों आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनसिगोन आरो सापर्ट खालामबाय थादे दाबाव ओमफ्राय लास्टाव खनसे रिकुवेस्ट बाव प्लिज गाज्रि कमेन्ट दा खालामसै जाबाय आरो बुहुत रायनांगौ रायखाबाय होनखाबायना आङो जाबाय ना दोनथ'नोसै बाय बाय बुलु मिठु बाय बाय ओमफ्राय नामा एखे नालाय बेनाबो मिथिंगा आंनाबो मिथिंगा ओंखायनो आङो बेखौ सर्ट फर्मावहाय मिठु गाबज्रियो आरो मिठु गाबज्रिबाय उपाय गैया नङाबा दा बिदिब्ला लोगोफोर आं बे भिडिअखौ दा एसे इडिट खालामनानै नोंथांमोननो नागारग्रोनोसै ओमफ्राय नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनसै बाय बाय